Good morning sonaफोर दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बयखौबो गोसो गोरबोजों बरायगोना लाहरनाय थालायबाय सोनाफोर मन्दिराव थांनानै फैखांबावबाय आङो दिनैथ' समबार सावन मास हाबजेननाय सोनाफोर दै लुनानै फैखांबाय आं शिब मन्दिराव थांनानै फिसाफोर सानैखौ गालांबाय ओमफ्राय थाब थांनानै लुनानै फैबाय आरोना बोथोरा मोजांथार ओरैबायदि गरममोन ना साननै सानथामसोआ ओमफ्राय मोनानिफ्रायथ' अखा हादों सोरथिं अखा हादों जोंथिंबो हादों मोनानिफ्राय रबिबार मोनायाव हाबाय नै दाबो दोमैलुलु सान्दुं गैया सोनाफोर सोर सोरहा शिब मन्दिराव थांनानै दै लुहैखो सोनाफोर कमेन्ट खालायदो आंहाबो लुनानै फैखांबाय गोसोखौ मोजां मोनलायलायबाय आरोना हाखु दाखु न'आवबो होस्रांनानै थांनानै फैबाय आं दा टाइमा 9ता जाबाय आरोना सोनाफोर नायलांदोलाय दिनैनि भिडिअनि गेजेरजों मा देखायलांनो हायो देखायलांनोसैलाय एसे गोबावसैमोनानो भिडिअ लाबोयैया दिनै खावब्ला नुजाफैलायबाय दसे रेस्ट लानोसै र' जा मेंबाय न'आवबो होस्रांजोब्बाय आरो मन्दिरावबो थांबाय खामानि मावस्रांजोबनानै हारसिंनो मावजोबनाय नालाय बिराद मेङो दोरफो मोनलायलायथारबाय दा सोनाफोर मा देखायलांनो हायो देखायनोसै आरोना साहा लोङाखै दाबो जेबो जायाखै नालाय ब्रेकफास्ट खालायनोसै लाल साहा लोंसै लाल साहा लोंनानै लागोनसै र' लाल साहा आंना फुरा गोदौफावगासिनो दं नै लाल साहा आंना ग्लब ग्लब जालायनाय गोदौथारदों नै नाय सनाफोर आंना गामलायावसो साया मुरिजों साजों बेखौनो जानानै ओंखाम ओंख्रि संनो जुरिनोसैलाय पनिर लाबोदों टमेट'जों संनोसै गोथावनो सावन मास मोनसे पियाज आरि जाथ'ला आरोना जोंहा जेबो न'आव सामब्राम पियाज होथ'ला पनिर लाबोदों बेखौ जाखांनानै पनिरजों आलु टमेट' संनोसै नै आहा मा होनोमोनलाय आसान गोथां गानलायथारदों नै आहा सावन मासाव गाननांगौ नालाय सनाफोर आसान गोथां जायफ्रा मिथियो गानखायो जायफ्रा मिथिया गाननो हागोन आरोना गाननांगौ दख'ना गोथां ब्लाउस गोथां गाननानै आहा फुजा हैलायलायथारबाय दिनै जायफ्रा फोथायो गाननांगौ आरोना सावन मासाव मास मोनसे गाननांगौ गानबाय थायोबा थायोसै सिख्लाफ्राथ' गानबाय थानो हायो ओमफ्राय जोंना बुरै मानसिना जाया बायो फिसाफोर बुनायावनो बायहोलाङो थाबनो सावन मासाव गाननांगौ आरोना सनाफोर हिन्जाव मानसिफ्रा दै लुनांगौ आसान गोथां गाननानै गोजा गाननानै दै लुनांगौ आरोना आंहाबो नियम दं नालाय गानबाय आरोना सनाफोर जाय फोथायो गाननो हागोन मिनिग्रायाथ' मिनिखायोआनो जाय फोथायो गाननो हागोन सोरबा फोथायाबो जानो हागौ फोथायग्राफ्रा गाननो हायो आरोना जागोनसै आं जाखां लोंखां संनायाव मुखुब जालायनोसैलाय सनाफोर जोंना दिनै नै सानसुनि ओंख्रि बियो आलु ओमफ्रायो पनिर ओमफ्राय ओरै टमेट' थाइथाम रेडि खालामनानै लाखाजोब्बाय बेजोंनो गोथाव संनानै दिनैनि बोथिसे ओंख्रिखौ संना लानोसै सनाफोर नायलांदो ओमफ्राय नै साराया खारै ओंख्रि सङै दामानि आंना नानेखा साग्लोबनानै दंथ'यो फुख'बाबो खारथ'वाखै जाब्रायाबो गोदान नङा नालाय ओंखायनो संजाबानो जायो सनाफोर ओइ पनिर सिखाव पकड़ थियानो साला पनिर गोथांखौनो जागासिनो दं नङा फिसाजो उन्दैया एवना लागोनसै सनाफोर आं पनिरखौ एवबाय आङो नै एसे गिदिर हाबाय दिनै फिसा जानो बादों ओंखायनो एसे गोलाव गिदिर हाना लाबाय गोजा जालायनाय एवना लागोनसै पनिरखौ एवखांबाय सनाफोर एबार नै आलुखौ एसे एवफ्रामनानै मोनहोनानै लानोसै एवनानै नङाबा टमेट' होबाथाय माबायोना थाब रुइनो नागिरा ओंखायनो आलुखौबो एसे एवनानै लानोसै टमेट' आलु जा मोजां रुइबाय नै आरामनो आलु सं मोनबाय सनाफोर आंनानै पनिर आलु टमेट' ओंख्रिया थाबनो बेजोंनो बुरखायना दोनथ'नोसैलाय आरोना उदै जाम्बिखौ दिनै सानसुनि ओंख्रिया बेनो दा
सनाफोर ओंखाम गोथाव जाखांनानै लाखांबाय पनिर ओंख्रिजों ओमफ्राय टाउन फारसे थांनांगौ दं एसे माबा माबि फिसा फिसौ प्रजेक्टनि बुस्थु नांबावगौ नालाय बेखौ लायनो नागिरदों आरोना सनाफोर ओंखाम थेब्रे जानानै लालायबाय उन्दुनोसो ओंखारबायमोन आरोना थांसै ओंखारबाय पार्सालाव लानोसै होलांसै बिमा बुरिया जायो देलायबाय थाया गरमफ्राव ओंखारबोबाय नै जोङो टाउन फारसे फैफिनबाय सनाफोर नै थाइजौ आपेल आरि लाबोफादों नालाय बेखौ एसे जाना लागोनसै थाजिम मोननायनि